गोजोन गोरोबथा 2020-27 साननि सुक्ति बायदियै दुलाराय बर' फरायसा आफाद एनडिबिनि मोनब्रै आफाद UBPO आरो गासै रायजो राजानि मददनि गेजेरजों बे गोजोन गोरोबथा सान्थि सुक्तिया जानानै थाङो आरो दिनै बिटिआर गोजोन गोरोबथानि 3 बोसोरनि बे समाव जोङो बयनिबो लुबैनाय बे एकर्डनि जि मोनसे सुप्रिम दफा दङमोन जे जोंनि सिमाया बारायनांगौ जोंनि राजनैतिक आरो कन्स्टिट्यूशनल जि राइट बियो माने जौगानांगौ लेजिस्लेटिव एक्जिक्यूटिव आरो लोगोसे एडमिनिस्ट्रेटिव पावारा बांनांगौ बेखौनो मूल दफा लानानै 3.1 बे एकर्डआव गिबि दफा हिसाबै लिरनाय जादोंमोन आरो बिनि जि एक्सटेनसननि बाथ्रा सनितपुर आरो बिश्वनाथ जिल्लाखौ गहपुरसिम आरो सिमुलुगुरिसिम गहपुरजों नांजाबना थानाय बे सिमुलुगुरिसिम सोसननांगौनि जि खामानि बेखौ जोङो गोबां खेब आसाम सरकारजों आसामनि मानगोनां गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा आरो बिथाङा बिबान होनाय दायित्व होनाय आसामनि केबिनेट मन्त्रि पीयूष हाजरिका बिथांजों लोगोसे बिटिआरनि चिफ प्रमद बर' जोङो जथायै रायलायनानै दुलाराय बर' फरायसा आफादा दिनै जोंनि 500-600 गामिखौ जेरैबायदि दाबिदोंमोन बे दाबिनायनि गिबि फेज हिसाबै जि गिबि मन्त्रिया 60टा भिलेजनि जि घोषणा होदोंमोन आरो बिनिनो 41 भिलेजखौ 41 खान बर' आरो ट्राइबेल डमिनेटेड बे गामिखौ थिसननायनि खामानिया दाख्लैबावैनि केबिनेट आसाम केबिनेटनि गेजेरजों जानानै थाङो आरो बेखौ नटिफिकेशन होनायनि थाखाय दिनै खामानिया कमप्लिट जाबाय आरो बेखौनो दिनै वेलकाम खालामनानै दुलाराय बर' फरायसा आफाद बिश्वनाथ जिल्ला आरो सनितपुर जिल्ला आरो लोगोसेयैनो गहपुर ओनसोलनि रायजो राजाया दिनै दोलै नोगोरै बरायदों आरो बे ग्रान्ड माने वेलकाम सेरेमनि अफ बिटिआर एक्सटेनसन बे बरायनाय हाबाफारियाव आसामनि केबिनेट मन्त्रि पीयूष हाजरिका बिथाङा दिनै बाहागो लादों जाय इसिङारि गासै हाबाफारिखौ मावदोंमोन लोगोसेनो बिटिआरनि चिफ मानगोनां प्रमद बर' आरो बिटिआरनि माखासे दैदेनगिरि बिबानगिरि बिथांमोना दिनै बाहागो लादों मिजिंथिदों नैबे गामिया थिसनखांनायनि लोगो लोगोनो जि मोनसे दिनै कमप्लिट पर्यायाव सफैबाय आद्रा थानाय जिखिनि जोंहा दाबि दङ आद्रा थानाय जिखिनि गामिफोर दङ बेखौ जोङो पर्यायक्रमे नैबे नभेम्बर डिसेम्बर दाननि गेजेरावनो आरोबाव गोबां गामिखौ जों थिसनबावनांगोन आरो पासनै दैमासिम जिहेतु बिटिआरनि सिमाया संकसनिफ्राय पासनैसिम दङ बेखौ सिमिलुगुरिसिम लाबोनांगौनि थाखाय बेयाव जिखिनि कन्टिगुवास एरिया सोसननांगौ दङ रेभिनिउ भिलेज फरेस्ट भिलेज एफआरसि भिलेज बेखौ कमप्लिट खालामनानै बिटिआरनि सिमाखौ कन्टिगुवास खालामनांगोन आरो होमब्लासो सिक्सिडोलनि मर्यादाया मजबुत जागोन खारन सिक्सिडोला सेटेलाइट नङा सिक्सिडोल माने कन्टिगुवास एरिया आरो गोबाङानो दिनै बुंदों जे बेबायदि सेटेलाइट सोनानै मा जानो बेबायदि खामानिजों माने जोंहा सिक्सिडोलनि मर्यादाया खमायगोन गोबाङानो बुंदोंमोन गहपुरनि माखासे दैदेनगिरिफ्रा जे माने माब्लाबाबो थैनोबो गहपुरा बिटिआराव हाबनाय नङा बेखायनो बेखौ सिमां नुनानै लाब गैया आन्दलनकारिफोरखौ थाबथा होदों एबसुखौ थाबथा होदों बेबायदि नेताफोरा दिनै बहा दङ दा बेखायनो जोङो सोरखौबा मुं सोनाय सोरखौबा नांलायनाय सोरखौबा गाज्रि बुंनायनिफ्राय जों जानगाराव थानानै माहारिनि जातीय सत्तानि थाखाय माहारिबादनि थाखाय जातिनि जि माने शहीदनि बिनिमयाव 534 मानसिया मुंख्लं जादों 1989 गहपुराव बिथांमोननि शहीदनि मुंख्लंनि जिखिनि लुबैनाय नखरनि लुबैनाय रायजो राजानि लुबैनाय बेखौ मावफुंनांगोन बड'फाया जि गेरेमसा माहारिनि बाथ्रा बुंदोंमोन जि बड'लेण्ड सोमावसारनायनि बाथ्रा बुंदोंमोन बिनिनो दिनै मोनसे फिथाइ 1135 जन मुंख्लंनि फिथाइ एनडिपि बिएलटिनि आन्दलनाव जायफोरा मुंख्लं जाबाय बिनिनो दिनै मोनसे फिथाइ दा बेखायनो बे बाथ्राफोरखौ लानानै दिनै डिबेट खालामनायनि सम गैया समा जाबाय जे राइट टाइमाव राइट बाथ्रा बुंनानै डिबेट तर्क सावरायनायनि गेजेरजों नेगसिएसन खालामनानै सलुसन खालामनायनि दिनै टाइम आरो जोङो बे लामाखौनो लानानै दिनै खामानि मावगासिनो एफआरसि ओनसोलनि हा मोननांगौनि थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादा खामानि मावगासिनो 5000 परियाला हा मोनबाय आद्रा थानाया गहपुर बिश्वनाथ राङापारा जेराव दङ गासिबो हा मोननांगोन न'दुवार जेराव दङ हा मोननांगोन लोगोसेनो 6.3 नि गेजेरजों स्कुल प्रभिन्सियलाइजेसननि जे खामानि हाई स्कुल जा हाई सेकेन्डारि जा एलपि एमइ
जि लेभेलाव थाया मानो जेराव थाया मानो सिंगल टिचार जिर' टिचार बेयाव टिचार एपइन्टमेन्ट होनाय स्कुल प्रभिन्सियेलाइजेसन खालामनाय बे खामानिनि थाखायबो जोङो सावरायगासिनो दङ एबसु साहित्य सभा आरो मिजिंथिदों जे दिनैनि बे मोनसे हिस्टरिक जि वेलकाम सेरेमनि बेयो अराय गोजोर जागोन आरो फैबाय थानाय समाव मानगोनां गिबि मन्थ्रि आरो दिनै जि बाहागो लादों मानगोनां केबिनेट मन्थ्रि पिजस हाजरिका बिथांमोननि नेतृत्वआव जोङो बिथांमोनखौ नारसिननायनि प्रेसार होनायनि गेजेरजों बिथांमोननि कमिटमेन्टखौ फुलफिल खालामनायनि थाखाय बिथांमोना खामानि मावगोन आरो प्राइम मिनिस्टार हम मिनिस्टार गिबि मन्थ्रि आरो गासै सरकारा गावसोरनि कमिटमेन्टनिफ्राय बारग'नो हाया बारग'नायनि बाथ्रा गैया आरो जेब्लानो बिथांमोना कमिटमेन्टनिफ्राय दोरोदनो नागिरो दुलाराय बर' फरायसा आफादा बिथांमोनखौ राइट ट्रेकआव लाबोनानै एकर्ड इमप्लिमेन्टेसनखौ टाइम बाउन्ड आरो स्पिडि खालामनांगौनि थाखाय जोङो गोसोखांहोगोन बाथ्रा बुंगोन आरो बेनि थाखाय जोङो वाटसटक बादि नोजोर होनानै जों खामानि मावबाय थागोन आं बेखिनि बाथ्राखौनो स्पष्ट दिनैनि दिननिफ्राय आरो दिनै जिहेतु पाब्लिकलि राजुआ घोषणा होबाय आरो अट'मेटिकेलि जोंनियाव नटिफिकेसननि लिस्टआ राज्यपालनि अफिसनिफ्राय साननैसोनि गेजेराव बियो फोसावजागोन आरो फोसावनाय लोगो लोगोनो अफिसियेलि जि एरिया इनक्लुजनाव फैबाय बे एरियाखौ बिटिआर होननानै दिनै बुंनो हानायनि अधिकार क्षमताखौ जों मोनगोन प्रमद बर' बिथाङा दिनै संकसनिफ्राय पासनिल' सिट नंलिया बियो गहपुरसिम बा सिमलुगुरिसिम जोंनि जि टारगेट दङ बिनि बिथाङा दिनै सिफ जासिगोन आरो लोगोसेयैनो जाय बिथांमोना इएम बे बिथांमोनाबो गासैबो एरियाखौ कभार खालामनानै गावसोरनि जौगानायनि खामानिखौ जाहाथे फैगोन बोसोरनिफ्राय 2023-24नि जि फाइनान्सियेल बाजेटनिफ्राय लानानै बे ओनसोलनि जौगानायनि थाखाय खामानि मावो एमएलएआ एमएलएनि जौगानाय मावगोन बिटिआर सरकारा बिटिआर सरकारनि जौगानायनि आसननि थाखाय बेयाव खामानि मावगोन आरो आङो मिथिनो मोन्दों मानगोनां प्रमद बर' बिथाङा आंनो बुंदों जे गहपुराव बिटिआर सरकारनिफ्राय दिनै अडिट'रियाम आरो माने स्कुलाव दिनै अनसुंथाइ फोसावनानै गालांगोन जाहाथे थोंजोङै बिटिआरनि जिखिनि माने जिखिनि राङारि बाजेट बे बाजेटनिफ्राय बिथाङा मावफुंनो थाखाय दिनै राजौआबाबो फोसावगोन होननानै बिथाङा आंनो मिथिहोदों बिटिआरआव टेट एपइन्टमेन्ट जानांगौ बेनि थाखाय जों दाबि होदों एसआइउ एप्रुभेलनि थाखाय खामानि मावगासिनो दङ आरो आसामाव टेट एपइन्टमेन्ट जानांगौनि थाखायबो जों सरकारजों रायज्लायदों गोख्रैनो टेट एपइन्टमेन्टनि जि मोनसे रिक्रुटमेन्ट प्रसेस बियो क्लियारलि ओंखारगोन आरो बिनि थाखाय जोङो जिखिनि पर्यायाव रायज्लायनांगौ जों बेखौ मावलांगोन बे जाबाय मोनसे पलिटिकेल डायलग आरो बेबायदि पलिटिकेल डायलगा गोदान नङा थांनाय 17 बोसोर आरो बे 3 बोसोर 20 बोसोराव बिथांनिफ्राय बेबायदि पलिटिकेल लेक्सारखौ जों गोबां खोनाबाय बे प्रेक्टिकेल नङा प्रेक्टिकेला जाबाय जे एकर्ड इमप्लिमेन्टेसन एकर्ड मावफुंनायनि थाखाय आरो कागजे कलमे अफिसियेलि सरकारि दलिलासो बुंगोन सोरनिबा राजनितिक बाथ्राजों रावबो माने रं डाइरेक्सनजों थांनाङा आरो राजनितिक व्यक्तिफ्रा राजनितिक डायलग होखायो बेबायदि बाथ्राखौ लानानै बिसास खालामनांगौनि कारन गैया सरकारा राइट ट्रेकआव दङ एबसुआ सरकारखौ राइट ट्रेकआव लाबोनानै खामानि मावनायनि थाखाय जोङो जेब्लाबो नोजोर होबाय थादों बेखायनो सोरबा हाग्रामा महिलारिया बिटिआर नामखौ गाहायाव बोख्लायनो नागिरनाय गोजौआव लांनो नागिरनाय बे बिथांनि पार्सनेल सिन्ता आरो मोनसे संबिधानिक मोनसे गणतान्त्रिक देशआव प्राइम मिनिस्टार हम मिनिस्टार चिफ मिनिस्टारनि नेतृत्वआव माने बाहागो लानायाव जानाय एकर्डआ बेयो मोनसे संबिधानिक मर्यादा मोननो थांगासिनो दङ दा बेखायनो बेखौ लानानै जोंहा जेबो साननो गोनां गैया होननानै आं सानो आरो बेफोरबायदि डायलगखौ लानानै गोसोखौ गाज्रि खालामनायनि कुनु बाथ्रा गैया गोजोन्थों